बयनिख्रुइबो गोसोआव लानांगौ बाथ्राया बेनो जे सिडली समस्तियाव जोंहा नैबे सामथाइबारिनिफ्राय गेलेफुसिम थांनाय जि लामा, बे डिसेम्बर दान नङाबा जानुवारि दाननि गेजेरावनो बे टेन्डारा जागोन। लामाया जोबोद गुवार अरगोन। ट्राइबेल एफेयार्सनि बिथिंनिफ्राय 1 कौटि रांनि मोनसे सेंसन रुनिखाथा हिसाबै बेयाव दंमोन। कारना जाहैबाय जे अडिट'रियाम हल मोनसे जोबोरैनो गोनांथार जानानै दं। मानोना रुनिखाथा हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन जानायनि उनाव, हाइ स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन जानायनि उनाव रुनिखाथा बे हायार सेकेन्डारिया एनुवेल फांसन खालामनो थाखाय बिथांमोनाव जेबो हल गैयामोन। जोबोद थोन-थोनै थोब्ले माब्लेयै स्कुलनि रुमावनो खालामनांगौ जादोंमोन। दिनैहाय नैबे अडिट'रियाम हला फैनाय लोगो लोगोनो मोननै खामानियाव बेखौ बाहायनो हागोन स्कुलाबो आरो रुनिखाथा हिसाबै रायजो राजानि ग्रेटार इन्टारेस्टआव माबाफोर हाबाफारि लानांगौ जायोब्ला बे अडिट'रियाम हलखौ जाहाथे बाहायनो हायो। आङो मिजिं खालामदों 1 कौटि रांनि जे बे अडिट'रियाम हल जागोन बेयो जाहाथे खुनु माने बेले बेजे जाहाथे जाया, जेरैबायदि इस्टिमेटआव दङ, जेरैबायदि डिपिआरआव दङ, बेबायदियै बे जाहाथे जायो, आं बेखौनो मिजिं खालामदों। सिडली समस्ति हिसाबै दा जोबथा जिखिनि इयाराव माबायदि जौगानायनि खोथा खामानिखौ जादों? बयनिख्रुइबो गोसोआव लानांगौ बाथ्राया बेनो जे सिडली समस्तियाव जोंहा नैबे सामथाइबारिनिफ्राय गेलेफुसिम थांनाय जि लामा, बेखौ नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डिया बिथांमोनहा टेकआप खालामबाय नाहाया। आरो बिथांमोना आङो मिन्थिनायाव टेन्डार प्रसेसा जागासिनो दङ। खोब सम्भब बे डिसेम्बर दान नङाबा जानुवारि दाननि गेजेरावनो बे टेन्डारा जागोन। लामाया जोबोद गुवार अरगोन। आरो जिहेतु बे जोंनि खाथियावनो थानाय भुटान मोनसे सार्वभौम मोनसे राष्ट्र दङ, मोनसे हादोर दङ, बे हादोराबो बेजोंनो थांलाय फैलाय खालामो। जोंनिबो थाखाय जोबोद मोजां मोनसे जोबोद गोनांथार लामा बियो, आरो भुटान हादोरनि थाखायबो बिराद गोनां। दा दिनैहाय नैबे 2023 मायथाइ जोबनायनि उनाव माने जोबनायथिंजाय फैनायाव बे मोनसे जोबोद मोजां खौरां। आरोबाव जोंहा मोजां खौरां दंबावो जे देवस्रिनिफ्राय लानानै थुक्राझारनिफ्राय आइफवालि जानानै बरपाटारनिफ्राय उगुरिनिफ्राय आमगुरिनिफ्राय माख्रादै मानेखौ बारनानै नोङो राङिजरा, बे मोनसे आरोबाव जा आसाम माला लामा बे जानो थांगासिनो दं। अलरेडि सार्भे बे जोब्बाय। बेजों जोंहा औगुरिया मोनसे दिप बायदि जानानै दंमोन। नाबले ओरैहाय सोनाबजोंनो मोनसे जगाजग जानो हायो, बिमा दै दंथेयो, सानजाजों नोङो नांगोल बा माने बेबायदिनो हुरुथि माबा माबि दैया दंथेयो। जायनि थाखाय दैज्लां बोथोराव बिथांमोना दैबानाजों लोमजायोब्लाबो बिथांमोननि थाखाय रेसन लांनायाव जोबोद उसुबिदा जायोमोन। स्कुलाव फरायहैनाय हायार सेकेन्डारि दं आमगुरियाव फरायहैनाय, हाइ स्कुलाव फरायनो फैगोन उगुरियाव, नोङो नांगोलबाङायाव थांलाय फैलायाव जोबोद मोनसे जेंना जादोंमोन। आरो गोबां बेबायदि रेकर्ड दङ, नाव माने गोदोनानै साइकेल गोजावलांनाय, मबाइल गोजावलांनाय, इभेन मानसि थैनायनिबो रेकर्ड दङ। जोबोद माने गिख्रंथाव रोखोमै फरायसाफ्रा मालाबा सानस्रिनानै बारलांनानै फरायसालियाव थाङो। दा बे जेंनाया जोंहा जोबसिगोन। बेयाव दालाङा 800 मिटार जागोन होननानै दा इन्जिनियारफ्रा बुंदों। आरो ओरै माख्रादैयाव बेबो माने 600 मिटारसो दालां जागोन। बे मोननै दालाङा दिनैहाय 2023 मायथाइ जोबनायनि उनाव आसाम सरकारनि जोंनिया दानि सिबिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव बे लामाया जानो थांगासिनो दं। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेखौ फैबाय। आरोबाव जोंहा मुख्यमन्थ्रिनि उन्नत पक्की पद आसनि गोबां दङ, बेबो जानो थांगासिनो दं। मडेल अंगनबादि सेन्टारा दिनैहाय दासिमाव 41टा मडेल अंगनबादि सेन्टारखौ माखासेया जोब्बाय, माखासेखौ लुबाय थानाय जादों। आरोबाव बेसेबां समान एखे रोखोमनि बिबांनि आरोबाव साबमिट होनानै दङ। इलेक्सन डिक्लेयार जानायनि सिगांनो, कड अफ कन्डाक्ट फैनायनि सिगांनो बेफोर निस्सय जागोन। बिनि उनाव आरोबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्किम लामा बे फैनो थांगासिनो दङ। बेयाव गैयाब्लाबो 30-40 किल'मिटारसो लामा आरोबाव जों एडिसनेलि मोनबावनो हागोन। ओंखायनो आथिखालनि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंहा ओरैहाय बिटिआरआव दिनैहाय गुरुवेलनि लामा, गोबां लामा सेंसन जाबाय, बानायनो थांगासिनो दं। जोङो बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थि लकसभानि बिसायख'थिनि सिगां
चिरां जिल्ला एबा सिडली समस्ति हिसाबै नट अनलि सिडली समस्ति बेयाव सारा आसाम नाङैनो सारा बिटिआर नाङैनो बेबायदि जौगालु हाबाफारिफ्रा गोबां जों नुनो मोनगोन आरो बेजों जौगानाया थाबैनो रिपिट जालांगोन आं